आङो खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय आं जासिबाय आरो खौरां नायगिरि रायजो राजाफोरनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आङो गिबियाव जासिग्रोबाय जे जोङो खोब गोजोनथाव बाथ्रा जे जोङो जोंनि 14 नं चिरां ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव जे जोंहा नभेम्बरनि 31 अक्ट'खालि नैबे जोंनि हाथिसार बे हाथिसार ओनसोलाव Indo Bhutan international trade expo 2022 बे हाबाफारिखौ जोङो दाबावैनो जोङो खालामनो जों सिगांदों। जों दिनैहाय बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों जों रायज्लायफैदों आरो बे रायज्लायनायनि गेजेरजों जों मोनसे थांखि जों लानांगोन जे जोङो थाबैनो नैबे सप्तानि गेजेरावनो जोङो मोनसे Indo Bhutan international trade expo बिनि मोनसे बानजाय आफाद जोङो दानो थांगासिनो दङ आरो बे बानजाय आफादनि गेजेरजोंनो जथेस्थ' जोङो बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि जे गोनांथि जानाय बे एक्सप'नि गेजेरजों जों मोननो हागोन, जों बेखौ मिजिं खालामदों। आरो जों आसा खालामदों बे एक्सप'आ जोंहा भुटाननि जे जोंनि भुटान रायजोनि गोबां माखासे दिहुनथाइफोर बे जायगायाव फैनानै बिथांमोना निस्सय रायजोफोरनो निस्सय जोंनो फाननाय बायनायनि जे राहा बेखौ खालामनानै होगोन, बेखिनि जों मोनदांदों। आरो जोंहा बे भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सियेसन दा बिथांमोनहा मैखोमै बाहागो लानायनि बाथ्रा बेखौ जोङो मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे जोंहा भारतनिफ्रायबो बा आसामनिफ्रायबो बा BTRनिफ्रायबो गोबां बेबादि माखासे बायनाय फाननाय बेखिनि हाबाफारिखौ जोङो लानो सिगांदों। दा आसा खालामो जोङो बे निस्सय जोंनि मोननै हादरनि गेजेराव जे जोंनि गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि मोनसे इसारा जागोन, बेखिनिखौ आं मिजिं खालामो। बेजों लोगोसे नोंथांमोना मोनसे एवारनेस प्रग्रामनि खोथाखौ बुंदोंमोन। जोङो दिनैहाय जोंनि नैबे भुटान इन्डिया बे साखाथियाव थानाय बे दागगारि ओनसोल, दा बे दागगारि ओनसोलजों लोगोसे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थियाव जे जोङो गोबां माखासे एन्टि ससियेल एलिमेन्टसफोर, एन्टि ससियेल एक्टिभिटिसफोर आरो जोङो ड्राग्सनि जिखिनि गोहोम, बे गोहोमा जोंनि ओनसोलाव बिराद गोग्लैनानै दङ। दा बेनिखायनो जोङो मोनसे बे ड्राग्स होबथानायनि मुङाव मोनसे सांग्रांथि मेल लानो जों सिगांदों। आरो जोङो आसा खालामदों बे ड्राग्स होबथानाय आरो बायदि बायदि समाज बेरेखा हाबा होबथानायनि जे हाबाफारियाव जोंहा बिफानिफ्राय भुटान इन्डिया फ्रेन्डशिप एस'सियेसन बिथांमोननिफ्राय बाहागो लानायनि बाथ्रा आरो जोंहा BTRआव थानाय जोंनि माखासे MCLA EM बिथांमोनखौबो जोङो लाबोनायनि बाथ्रा जों सिन्था खालामनाय जादों। लोगोसे जोंहा MLA दं, MP दं, बिथांमोनखौबो जोङो लाबोनायनि बाथ्रा सिन्था खालामनाय जादों। लोगोसे जोङो प्रसासननिफ्रायबो जे जोंहा बाहाय DC, SP आरो OC बिथांमोनखौबो जोङो लाफानानै SSB बिथांमोनखौबो जोङो लाफानानै बे हाबाफारिखौ जोङो लानायनि सिन्था खालामनाय जादों। आरो लोगोसे बे ओनसोलाव थानाय गोबां माहारियारि आफादफोर, बे माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरखौबो जोङो एखे बे हाबाफारियाव बाहागो लाहोनानै जोंनि बे जिखिनि समाज बेरेखा हाबा आरो जोंनि ड्राग्सनि जे गोहोम, बे गोहोमखौ जाहाथे जोङो गैया खालामनो जाहाथे जोङो हायो, बेखिनि सिन्थाखौ बेखिनि साननायखौ जोङो खालामनाय जादों।